बिथांमोना कालसारनि मानसि, राजनितिजों जेबो सोमोन्दो गैया। अब्लाबो जों बिथांमोनखौ आलासि हिसाबै लेंहरबाय, जिहेथु बिसोरो फैबाय, जों खुसि जादों। गुबुनाबो लेंहरनो हागोन, थांनाय थाङिया बिसोरनि खोथा, नङा होमबा? बिथांमोना कालसारावनो दङ। जों बिथांमोनखौ आर'नाइ गांफा गांफा होना बरायदों। बिथांमोनखौ जयनिं जानाय मानाय रावबो जेन दा बुङा। बिथांमोना जों हमर्थनसो खालामदों, जों लेंहरनायखाय। बिथां सोरबायाबो जि लेंहरबा थाङोबो जानो हागौ, थाङाबो जानो हागौ, बे बिसोरनि खोथा। दा बेनिखायनो आङो क्लियार खालामनो नागिरदों बिथांमोनखौ। जोङो जोंनि कालसारनि दैदेनगिरि हिसाबै जिहेथु जेरावबो जोङो थानांगोन, बेखौ जोङो आर'नाइजों बरायबाय। जेन पाब्लिकआ बिसोरखौ आर'नाइ गानहोबाय, जयनिं खालामबाय, बिदि जेन बुङा। जों बिथांमोनखौ बरायदोसो। बिथांमोनहा बबे बबे लाइनाव दङ जों मिथिया, नङा होमबा? बेनिखाय जों बिथांमोनखौ मोनसे समायथों होननानै, समायसारथों, जायफोरखौ आगरखौ एट्रेक्टिभ खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ लानानै फैनाय जादों। That's all. दा भाइ, नोंसोर फैदो, फै, आं फैदो, फै। Thank you. Candidate Maheshwar Bodo. Thank you. आदा आदा ओरै फै। दे, ओरै बुंलाय। दे, आं मोनसे माबा बुंना होनि दै। सार, ओरै थादो। जोंहा।